खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय। दिनै जों हिन्दुस्तानी फाव एकता कापुर आरो सान मन'नाय सानखालि जों मा खालामनांगौ मा खालामनाङा बिनि सोमोन्दै माखासे खोथा सावरायगोन। गिबियावनो जोङो एकता कापुर नैबे नुबाय थानायानो जाबाय एकता कापुर, लोगोसे नैबे नुबाय थानायानो जाहैबाय हिन्दुस्तानी फाव। बिसोर सानैनि बागै खोथा सावरायग्रोनि। नैबे नुबाय थानाय हिन्दुस्तानी फावा जोंनि भारत हादरनि सासे बिर जोहोलाव होनजायो। बिथाङा जायबा गाज्रि सुबुं बिसोरखौ बखियो आरो बे एकता कापुरा मोनसे सिरिज खालामदोंमोन। बे सिरिजनि गेजेराव जोंनि भारतनि आर्मिफोरखौ गोबां लासिं सिं खालामदोंमोन आरो बे सिरिजखौ नुनानै हिन्दुस्तानी फावा आवाज होदोंमोन रायजो राजाफोरनि सिगाङाव आर्मिफोरखौ निमाहा बिनांगौ होननानै। नाथाय एकता कापुरा हिन्दुस्तानी फावनि खोथाखौ खोनासङालासिनो हिन्दुस्तानी फावनि सायाव उल्थायैसो पुलिस केस होनाय जाबाय। दा बे केस होनाय जाथायखौ लानानै हिन्दुस्तानी फावाबो एकता कापुरनि फारसे उल्थायै केस होबावदों। दा मा जायो नायनोसै। जेब्ला रिजाल्टआ मोनो नोंथांमोननो आङो फोरमायगोन। जोंनि बे भारत हादराव मा जाबाय दं, सोरबाबा गावनि असे फिसाजोखौ जिनाहारि खालामनाय, सोरबाबा गावजों गाव पुलिस केस होलायनाय, सोरबाबा गावनि फंबायखौनो सिखाजों सुनानै खारलांनाय, बायदिसिना जाथाय जागासिनो दं जोंनि बे भारत हादराव। दा जियानो जादोला, अब्ला जों दा सावरायनोसै सान मन'नायनि माखासे खोथा। सान मन'नाया जोंनि बे बुहुमाव 21 जुन खालार खालि जानो थांगासिनो दं। 21 जुननि फुंनि थिग 10:31 सान मन'नाया जागायगोन आरो 2:04 बे सान मन'नाया जोंनि बे बुहुमनिफ्राय गैला जागोन। अब्ला जों मिथिना लानो फै बे सानखालि जों मा खालामनांगौ मा खालामनाङा। जेब्ला सान मन'नाया जागायो अब्ला कन्या राशि, मेष राशि आरो सिंह राशि बिथांमोना थुलुंसि बिबार, फुल बिबारफोरखौ खानो मोननाय नङा, नङाब्ला नोंथांमोनजों खैफोदबो जानो हागौ होननानै बुंदों। तुला राशि आरो बृष राशिनि आइजोफोरा गोरबोआव दंब्ला बिथांमोना न' सिंनिफ्राय दा ओंखार, नङाब्ला नोंथांमोनजों खैफोदबो जानो हागौ। लोगोफोर, नोंथांमोना बे सान मन'नाय जानायखौ नायनो हागोन, नाथाय गावनि मेगनजों दा नाय, नङाब्ला बोराय बैसो जाब्ला मेगना खाना जानोबो हागौ। नोंथांमोना नायथारनो गोसो दंब्ला नोंथांमोनाव जुदि एक्सरे खालामनाय कागज दंब्ला बेजों ओरै लानानै नायबानो जाबाय, अब्ला नोंथांमोना सान मन'नायखौ नायनो हागोन। जेब्ला गावनि मेगनजों नायो अब्ला बोराय बैसो जाब्ला खानाबो जानो हागौ होननानै बुङो। लोगोसे नोंथांमोनाव जुदि गथ' गोरलै दंब्ला बे गथ' गोरलैखौ मालायनि न'खराव दाहर, गाव गावनि न'खरावनो लाखिनानै दोन, नङाब्ला नोंथांमोनजोंबो खैफोद जानो हागौ। तुला राशिनि सुबुंफोरा गाव गावनि न'आव थानायानो साबसिन। ओजोंनिफ्राय ओजों ओजोंनिफ्राय ओजों थाबायथिंबाय थायोब्ला खैफोद जानो हागौ। आरो बे बाथ्राया आं बुंनाय नङा, बे बाथ्राया लिरनानै दोननाय बाथ्रा। नोंथांमोनाव जुदि फैसा खुस्रा दंबा बे सान मन'नाय सानखालि नोंथांमोना गाव गावनि न'खराव दोनबानो जाबाय। नोंथांमोननि न'खराव माइनावबो फैनो हागौ। जुदि नोंथांमोननि न'खराव कासनि थोरसि दं अब्ला बे कासनि थोरसियाव ओंखाम जाब्लानो जाबाय। लोगोफोर, बेबायदिनो आरो गोबां बाथ्रा लिरनानै दोननाय दं। बेफोर बाथ्राखौ जुदि फोरमायजोबो अब्ला भिडिअ'आनो 1 घन्टा 2 घन्टा जालांगोन। दा बेनिखायनो बेखिनिखौनो बुंबाय आङो। बेखिनियावनो इम्परटेन्ट बाथ्राया दङ। नोंथांमोन, दिननि खौराङा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आं चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लोगोसे बेलनि आइकनखौबो सेरनानै गालां। नोंथांमोना एसे मानिनानै सोलिबानो जाबाय, नोंथांमोननि न'खराव माइनावबो फैनो हागौ। नोंथांमोना मा बुंनो सानो बेनि बागै नोंथांमोना एसे बुंबानो जाबाय। बाय बाय। रामोनदा लाइटआ लगाय, फेनाबो लगाय, फेना गोसा हो। माबायदि मानसि नोंलाय, लाइट साइट खोमोरना दोनजोबो। एफा गरम हाला आङो थानो। लोगोफोर, रामोनदाखौ बुनांगौ नामा? रामोनदाया एकदमबारे लाइट साइट बन्द' खालामना होबाय थायो मालाय भिडिअ खालामनो लागाबाथाय।